बाक्सा जिल्लानि गरेस्वर थाना सिंनि दाउब'खिलायाव मिरुआरियै बुद्धाय मेदाय फोरबो खुंनाय जादों। दुलाराय बर्मन कछारी फरायसा आफाद, दुलाराय बर्मन कछारी बुद्धाय मेदाय फुजा कमिटि, दुलाराय बर्मन कछारी आइजो आफादनि बानजायनायाव दाउब'खिला गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादों बुद्धाय मेदाय फुजाखौ। दिनैनिफ्राय जागायनाय मिरुआरियै खुंनाय बुद्धाय मेदाय फुजायाव आसामनि मोन 14 जिल्लानि बर्मन कछारी हारिनि थान्दैफोरा नुजाथिफैदों। फुजाजों लोब्बा लाखिनानै दिनै बुद्धाय मेदाय लांगोना बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय, जौसां बेखेवनाय आरो बुद्धाय मेदाय फुजाया जायो। नैथि साननि हाबाफारि बायदियै गाबोन गेवलां मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', इएम रनेन्द्र नार्जारि, एमसिएलए बिजित गोरा नार्जारि, तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बर्मन कछारी फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मतिलाल बर्मन, दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारि, बर्मन कछारी फरायसा आफादनि मेघालयनि आफादगिरि सयन बर्मनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा नुजाथिगोन। बर्मन हारिने बुद्धाय मेदाय फुजा बोसोरनि गैसा समायाव खुंगोन। एतो बर्मन हारिने बेबाकानान इको बोसोरनि गैसा समायने पालन करी नंगान। जातामंगल गोसाईने आलाय आफत दैसा बिसा मंदाय मासु बेबाकान जाताय मंगल करी राखिनांगोन आरो भुग बिधान को सानाय हिंगान। आंगा तो जुदि कोनो दोष हंगाया तो माफ करी नांगन। ऐसे बर्मन हारिने जुदि कोनो दोष हंगा तो माफ करी नांगन आरो दैसा बिसाने आलाय आफत करी नामाय करी बसरने नामाय करी राखी नांगन। एतो आगानाया आंगा खेमा জাতীয় বড়োমূলীয় জাতি গোষ্ঠী পূজা। গতিকে আমাৰ এই পূজাটো যাতে আমাৰ জাতি গোষ্ঠীটোক এটা স্বকীয় পৰিচয় দিব পাৰে। জাতি গোষ্ঠীৰ এটা স্বকীয় আমাৰ এটা ধৰ্ম হয়। এই ধৰ্মৰ দ্বাৰাই আমাৰ জাতি গোষ্ঠীটো আজি উজ্জীৱিত হৈ আছে। আমি যে এটা ট্ৰাইবেল মংগোলীয় জাতি জনগোষ্ঠীৰ লোক হয়, এই আমাৰ এই পূজা সংস্কৃতিৰ দ্বাৰাই আমি আমাৰ জাতিটোক পৰিচয় দিব পাৰিছোঁ। আজি আমাৰ এই বৰ্মন কছাৰী জনগোষ্ঠীটোৱে পুহ মাহৰ দ্বিতীয় শনিবাৰে এই বুদ্ধায় মেদায় পূজাখন অনুষ্ঠিত কৰা হয়। তো আমি সকলো গাঁৱে গাঁৱে পূজাটো অনুষ্ঠিত কৰে, কিন্তু এইবাৰ আমি কেন্দ্ৰীয়ভাৱে নিখিল বৰ্মন কছাৰী বুদ্ধায় মেদায় কেন্দ্ৰীয় পূজা সমিতি, নিখিল বৰ্মন কছাৰী ছাত্ৰ সন্থা আৰু বৰ্মন কছাৰী পৰিষদ লগতে বৰ্মন কছাৰী মহিলা পৰিষদৰ যৌথ উদ্যোগত অনুষ্ঠিত কৰিবলৈ আমি ওলাইছোঁ। गरेस्वरनिफ्राय काश्यप चौधुरीनि रिपर्ट, समनि रादाब।